खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 29 मार्च 2025 मायथाइ एबा 15 सैत्र दान 1433 मायथाइ सनिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। जिउ राहायारि फोथाराव दिनै नोंथाङा जोबोद मोजां फिथाइ मोनगोन। गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियारिफोरा बाहागोआरि एबा गौथुमफोरनि गेजेरजों मोजां मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि फोथायथिया बांगोन। राङारि थासारियाबो साबसिन जागोन। सम्पथि एबा मटर गारि बायनाय एबा फाननाया जाथावना। साख्रि मावग्रा सुबुंफोरा माखासे गोनांथार थिरांथाफोर लानांगौनि गोनांथि जानो हागौ। मोजां मोनग्राफ्रा हाबा जानो थिरांथा लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा बिथांखि लानाय गासैबो खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगियाव रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। खामानिनि थाखाय नोंथांनि गोहोआ गोजौआव थागोन। नोंथांनि गासैबो सोलोंथायारि हास्थायनायफोरा जाफुंगोन। जुदि नोंथाङा सावफाहामारि बादायलायनायनि थाखाय थियारि खालामगासिनो दं, अब्ला आयनि उफ्रा फुंखाफोरा नोंथांनि बेंक बेलेन्सखौ गोख्रों खालामगोन। सासे हिनजावसानि आथिंखौ दांनानै बोर ला। नोंथाङा नोंथांनि गासैबो नाजानायाव जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। जुदि नोंथाङा दिनै सोरनिबा आन्दोआरि बाथ्राफोरखौ सोलोंबायब्ला बेफोरखौ रावजोंबो रायलायनाङा। दिनै बेसादारि सुबिदाफोरखौ फेहेरनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय गोजोनथाव खौरां मोननो हागौ। नोंथांनि साख्रिनि थावनियाव सोलायनाय फैनो हागौ। ध्यान आरो य'गा सर' खालामनाया देहायारि आरो गोसोआरि गाहामनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि गोदै आखुआ दिनै सुबुंफोरनि गोसोखौ जै खालामगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय रमान्टिक सोमोन्दोखौ मोनसे गोदान महर होनो थाखाय बेयो मोनसे मोजां खाबु। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव फोरमान जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिनि जोबनो गैयै अननाय आरो मददआ नोंथांनि अननायनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। कर्क राशि। मावख'नि माखासे जिरादफोरा दिनै नोंथांनि जेंनायाव खोख्लैनो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ साहसजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथांनि बैसोगोराफोरा नोंथांनि साहसखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि थांखिफोराव गोसो होनांगोन। नोंथाङा नोंथांनि बिफा आरो जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरजों मोजां मोननाय सम हगारगोन। माखासे बाथ्राफोरखौ लानानै बिदा-बिनानावफोरजों गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। बेनिखायनो बेनिफ्राय बारग'नो नाजा आरो गोरोबलायैफोरखौ बांहोनो दाहो। गावनि बाथ्राफोरखौ सांग्रां जा आरो रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। रमान्टिक सोमोन्दोआव रोखाथि लाखि। मोनसे गोदान दावबायनायनि थाखाय मोजां मिजिंथिफोरा जोनोम जागासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै रांखान्थियारि आयदायाव सांग्रां जा। नोंथांनि जिउ लोगोरिनि बोसोनआ खामानियाव मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा फालांगियाव गोदान मावथांखिफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाय फैगोन। नोंथाङा मावख'आव सासे लोगोजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना थासारिया नोंथांनि बेरेखा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरजों साबसिन सोमोन्दो बानायनो नाजानांगौ। सासे लोगोआ नोंथांनि खामानियाव नोंथांखौ हेफाजाब होनो हागौ। गावनि बिमा-बिफानि बोर ला आरो बयजोंबो सोमोन्दोआ साबसिन जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। कन्या राशि, गासैबो साना रंजानाय आरो रंजानायाव बारहोगोन। माबा मोनसे मुजिथाव बाथ्रा फरायनानै माखासे गोसोआरि ब्याम खालाम। हरखाबै राङारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा हा, गुबै सम्पथि एबा हारिमुआरि मावथांखिफोराव गोसो होनांगोन। दुखु दाजा, धोरोमारि हाबाफारिफोराव फोथायनाया बांगोन। हरखाब मुलाम्फानि थाखाय नोंथांनि गोसोआव सोंलु थानो हागौ। लोगोफोरनि बिबुंथिखौ नेवसिनाङा। गावनि खरसाखौ सामलायनो नाजा आरो खालि गोनां बेसादफोरखौल' बाय। दिनै एसे खम खालाम, नङाब्ला नोंथाङा नोंथांनि पार्टनारनिफ्राय माबाफोर खोनासंनो हागौ जाय नोंथांनि थाखाय मोजां नङाबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। तुला राशि, नोंथांनि थालांनाय हाबाफोरा दिनै गोख्रैथि मोननो हागौ। फालांगियारि जौगानाय आरो फालांगियाव जौगानायनि खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैगोन। नोंथाङा रांखान्थियारि महरै रैखाथि मोनगोन। दिनै नोंथाङा माखासे गोख्रों राहा लागोन जाय नोंथांनि रांखान्थियारि जौगानायनि आसाखौ बांहोगोन। नोंथाङा बेसादारि सम्पथिफोराव खर्सा खालामनो हागौ। गोदान साख्रि नागिरग्राफोरा गावसोरनि नाजानायखौ सोलिहोबाय थानांगौ। न'आव एबा बाहागिफोरनि गेजेराव जुलिनि फोरबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि गोब्राब नाजानायजों नोंथाङा नखरनि मिजिंफोरखौ आबुं खालामनायाव जाफुंसार जागोन। दिनै नोंथाङा मोनसे गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागौ। बे राशियाव फोसाव बिजोंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना साबसिन जागोन। नोंथांनि बसआ मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां जागोन। नोंथाङा जयै बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। नाखौ गुन्दै बलफोरजों जाहो। सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा सोरबा गोजाम लोगो एबा नखरनि सोद्रोमाजों बायजोआव थांनो एबा रायज्लायनो मोजां मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि थाखाय रोखोमसे आदबफोरखौ सायाव सोनारनांगौ जाय सिगांनि समाव नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनांमोन। दिनै जेबो गोदान आनजाद जागायनाया मोजां जानाय नङा। नोंथाङा खामानिफोरखौ फोजोबनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। फालांगियाव मोजां दरदामफोर थानो हागौ। सावस्रिजों सोमोन्दो थानाय खर्साफोर थागोन। बेरेखाफोरा सांग्रां जागोन। दाहारजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरा सुस्रांजागोन। नोंथाङा मोनसे आरिमु सोलोंनायाव सम हगारगोन। दिनै सांग्रां जा, नोंथांनि बादायगिरिफोरा नोंथांनि बेरेखायै खहा खालामनो फाव फान्दायगोन, नाथाय नोंथाङा गोरलैयैनो बिसोरनि सायाव देरहागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब गाब। मकर राशि, मोनसे जिउ राहायारि सोमोन्दोआव गोदान फालांगियारि सोमोन्दो आरो गोरोबथाफोरखौ जोबथा खालामनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाय आरो हेफाजाब होलायनाया फैबाय थानाय दानफोराव नोंथांनि थाखाय मोजां फिथाय होगोन। दिनै नोंथाङा गोनांथार सुबुंफोरजों सोमोन्दो गायसनगोन, जायजों नोंथाङा बांसिन गोहोम गोनां जागोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव नोंथाङा खाफाल गोनां जागोन। हाबा जानाय सुबुङा गोसो बायनायनि जाहोनाव गावनि जिउ लोगोरिजों गोरोबलायैनि मोगा-मोगि जानो हागौ। जेबो गिदिर जिंगासिनाय गैयाजासे सावस्रिया रुजुनायाव मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा फालांगियाव राङारि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। सुबुंफोरा नोंथांनि सोरजिथायजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि खुरमा बाहागिफोरा नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। हाबा जानाय जिउनि थाखाय थासारिफोरा बांसिन मोजां जागोन।
नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि मोनदांथिफोरखौ बाख्नायगोन। बुहुम बिमाखौ दां आरो नोंथांखौ मान बाव आरो नोंथाङा मुलाम्फानि खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय साबसिन सान। दिनै नोंथाङा मान मोननो हागोन। फालांगियारिफोरा दिनै बांसिन मुलाम्फा आरजिगोन। फरायनायाव गोसो जानाया सोमजिगोन। खामानि मावथायाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा सासे आइजोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। नोंथांनि गोसोआ सिरि आरो खुसि थानो हायो। साख्रि आरो फालांगिनि थासारिया मोजां। नोंथाङा थाबैनो नोंथांनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन, जायखौ नोंथाङा थार मोनथावना। रंजानाय आरो थुलुंगानि मोनदांथिफोरा नोंथांनि गोसोआव थागोन। गावखौ रिफिनाय आरो संसारारि आयदाफोरनि थाखाय नोंथांनि गोसोखौ आब्रुथि होनाया नोंथांखौ नारसिननाय एबा जिंगानिफ्राय ओंखारबोनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।